बेलासिनि गोजोननाय नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय थाबाय। ओरै दं जाहैबाय फिसाजो, ओरै दं जाहैबाय बिदानि फिसाजो एरिसा नार्जारी, मेल'रिसा नार्जारी। स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नुनानै भिडिअखौ मा एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअआ जाहैबाय सार जेम्सखौहाय दाबो दाब दाब प्राइमारिफ्राव बरायगासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनैहाय गावनि जायगा राङिजरा खुंख्राजरा प्राइमारिनि गेजेरावहाय दिनै रायजो राजाफ्रा आदिबासि उराव सावथाल गासैबो बर' ज' जानानै सार जेम्सखौहाय बरायगासिनो दङ, नाजावगासिनो दङ। गोबां आर'नाइफोरजों सोनानै बिथांखौहाय बरायदों, बेमपाथि दामदों, मोसादों आरो बेबायदिनो गावनि जायगायावनो दिनैहाय बरायदों। आरो जोंनि जानो गोनां EM सार डिक्लेयार होखाबाय। जोंना हाग्रामा महिलारि सारानो बिथांखौ जेब्लानाखि केम्पिं खालामफैदों अब्लानो बिथांखौहाय डिक्लेयार होदों, बेनोहाय डाइरेक्ट EMनि बिबानखौ होनाय जागोन होननानैहाय। आरो थिग बेबायदिनो बिथांमोना 5 तारिख रबिबारावहाय, फैगौ 5 तारिख रबिबारावहाय बिथांमोना समायखेरा लासिगोन क'क्राझारावहाय। नोंथांमोना अब्ला सारखौहाय बरायनायखौ नायदो, हाजासे आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो। स' लोगोफोर नायलांदो।